साइकेल सिङाव गलायबाय नामा गवाखै आदा गवाखै माथो जाखो सपना दिनै आंनि लाइमोन गोसोनि सेनासो गदों आदा माने दाखालि नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो नोंखौ मानोबा गले गले गोसोखांबाय थादों आदा नंगौ सपना नंगौ सिख्लाफ्रा नांगौ बेफोरबायदि बुङो खिन्थु आं जेबो बाथ्रा होआ मानोना आथिखालनि सिख्लाफ्रा फोथायजाला गोसो थोनायनिबो हिसाब गैया आंजों गोसो थोलायो गुबुनजों लाइन मारियो जेराव चान्स मोनो बेयावनो डेन्स मारियो जेराव गाथो नुयो बेयावनो दुगैयो बेखायनो बारा मोजां मोनासै आं थांसै आदा प्लिज नों थार बाथ्राखौनो बुंदों आदा नाथाय आं गुबुन सिख्लाफोर बादि नङा जेरै नों गुबुन सेंग्रा बादि नङा आंखौ गुबुन सेंग्राफोरखौ दा रुजुखालै दा रुजुखाना बुंदों दा रुजुखाथार मा दं बिसोरलाय हा मा दं साला बिमा बिफाखौ दं होदों केटिएम बायदों जौ लोंदों गान्जा सोबदों देनराय जादों गेदेर उन्दै सनमानानो गैथारलालै फेसबुकआव खुदुमलायदों गोमालायदों सिख्लाफोरखौ रायदों लाजिनायसो मोनलायलाङाना बेनिखायनो आं माब्लाबा गावखौनो सेंग्रा होननानै बुंनो लानो लाजियो औ नंमारगौ आदा बेखायनो आं दिनैसिमबो रावबो सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामाखै थांसै आं प्लिज आदा माथो बाथ्रा दंब्रा बुंनोबा थब्लं I love you सपना आं सिमाङाव दंना मोगथाङाव दं सपना एम्फौना इनद्रिम मोगथाङावनो दं आदा नंगौना सना दे बिदिब्ला खनसे गुदुं सना रावबो गेले माखौ रायज्लायदों खनसे गुदुं Oi, फंबाय रखला फाग्लासो नामाब्रा मानसियालाय बड' नोंखौ खुलुमाखैब्रा साइकेलखौसो खुलुमदों फाग्लासो नामाब्रा मानसियालाय माबायदिलै